खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ जोबोद दुखुनांथाव खौरां। बर'नि सासे मुंदांखा फावखुंगुर फैलाव बसुमतारिया थांनाय हरनि 10 रिंगासो समाव हरखाब रुंसारि जाबाय। रुंसारि फैलाव बसुमतारिया बर' आरो असमिया सावथुन मुलुगनि सासे राफोद महरगिरि जानायजों लोगोसे फेस्ला फावखुंगुर, सासे मोजां मेथाइ सुजुगिरि, रोजाबगिरिमोन आरो रेडिअ' आर्टिस्टमोन। बिथाङा बिथांनि रुंसारि जानायाव सुफुंख' हायै खहा जाबाय। नैथि खौराङाव दङ उदखारिनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे सा 12 सुबुंफोरा गोब्राब जोखोम। सुलुंनि बादिब्ला जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव मोनसे उदखारिनि गाग्लोबनाय जादों। उदखारिफोरा फिन खेबसेबाव दावबायारिफोरखौ नोजोर होदों। पेहेलगामनि बेसरन ओनसोलाव 2निफ्राय 3 उदखारिफोरा दावबायारिफोरखौ दावबायबाय थानाय समाव मेगि जानाय समाव गुलि गावदों। उदखारिफोरा दावबायारिफोरनि मुंखौ सोंनानै गावसिनि अनागार आखुखौ दिन्थिफुंदों। उदखारिफोरनि गुलि गावग्लुंनाय समाव सा 12 दावबायारिफोरा जोखोम जादों। माखासे जोखोम जानायफोरनि थासारिया गोब्राब होनना मिथिनो मोननाय जादों। बे गाग्लोबनायाव सासे दावबायारिनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला भारतारि रौनिया हान्जाया उदखारिफोरखौ हेलिकप्टारजों नागिरगासिनो दङ। जाथाय जानाय जायगायाव जोखोम जानाय सुबुंफोर। साखिफोरा केमेरायाव रोखा खालामदों दि उदखारिफोरा गिबियाव दावबायारिफोरनाव बिसोरनि मुं सोंदोंमोन आरो हिन्दु मुंफोरखौ खोनानानै गुलि गावदोंमोन। सासे आइजोआ बुंदों, आंनि फिसायनि खर'आव उदखारिफोरा गुलि गावदों, जेराव सा 7 गुबुन सुबुंफोराबो जोखोम जादों। बे उदखारि गाग्लोबनायनि सोमोन्दै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ नखर मन्त्रि अमित शाहजों रायज्लायदों। नखर मन्त्रि अमित शाहआ थाबैनो पेहेलगामाव थांगोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ क'क्राझार नोगोर खुंथायआ क'क्राझार नोगोरनि वार्ड नाम्बार 10 नि डाम्पिं ग्राउन्डआव मोनसे गोदानथार दै बोहैग्रा मेसिन फज'यो। बे गोदान मेसिनजों मैला जाब्राफोरखौ फोजोबस्रांनाय हाबाफारि बायदियै मैया क'क्राझार नोगोर खुंथायनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ बेखेवनानै होबाय। ब्रैथि खौराङाव दङ दुलाराय अदालगुरि रंजालि बैसागु आफादनि गोदानै बिबान मोननाय मनरन्जन ब्रह्मखौ आफादगिरि आरो ज्यति गयारीखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'बाय। बाथि खौराङाव दङ आमेरिका आरो येमेन हौथिनि गेजेराव गिख्रंथाव दावहा। येमेन हौथि बिग्रायारिफोरनि सायाव आमेरिकाया फिन गाग्लोबदों। बे गिख्रंथाव गाग्लोबनायाव सा 12 सुबुंनि जिउ खहा। आमेरिका आरो येमेन हौथिनि गेजेराव गिख्रंथाव दावहाया जागायबाय आरो बे गिख्रंथाव गाग्लोबनायाव येमेन हौथिनि गासै 12 सुबुंनि जिउ खहा आरो सा 30निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आमेरिकाया येमेननि थाव फोथारावबो गाग्लोबदों आरो बे गाग्लोबनायाव सा 170निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानांनो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो हौथि बिग्रायारिफोराबो गोजा लैथोआव आमेरिकानि जाहाजफोरखौ नोजोर होनानै गिख्रंथावै गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव आमेरिकाया हौथियाव गाग्लोबनायखौ बन्द' खालामालासिनो गाग्लोबबाय थादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों। द'थि खौराङाव दङ चिरां जिल्लानि काजलगाव थाना सिंनि बरथला बाजाराव ड्राग्सजों लोगोसे 2 सुबुंखौ पुलिसआ हमनो हायो। पुलिसआ हमनो मोननाय 2 ड्राग्स फालांगिरिखौ धुबरी जिल्लानि जग्राफारनि 28 बोसोर बैसोनि आनवार हुसेन आरो 30 बोसोर बैसोनि लालचान बादशाह होनना मिथिनो मोनदों। AS18M7792 नम्बरनि आपाची बाइकजों चिरां जिल्लानि बरथला बाजाराव ड्राग्स बायनो फैनानै पुलिसजों हमजायो होनना मिथिनो हादों। हमजानाय 2 ड्राग्स फालांगिरिनि आखाइनिफ्राय पेकेट मोनसे हेर'इन आरो 11 ग्राम ड्राग्स मोनो होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। गुबुन फारसेथिं बिजनीनि जनिक-दनी आरो मिथुननिफ्राय 37,000 राङाव ड्राग्स बायनानै गिदिंफिननाय समावनो पुलिसआ हमो होनना हमजानाय 2 ड्राग्स फालांगिरिया फोरमायो। स्निथि खौराङाव दङ चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 35थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारिया 16 नं निसिमा हालामनि निसिमा बिया बाथौ गौथुमनि आमलायगुरि थावनियाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै जोबनानै थाङो। बे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै MLA निर्मल कुमार ब्रह्मआ बाहागो लाफैयो। लोगोसे UPPL दोलोनि बिना गयारी, चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सामाचरण औवारी, नेहाथारि मन'लाल बसुमतारी आरो आन्सलिक थाखो बाथौ गौथुमनि आफादगिरि नेहाथारिफोरजों लोगोसे दाब दाब ओनसोलनि बाथौ सिबियारिफोराबो हाबाफारियाव बाहागो लाफैदों। 8थि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। बयजोंबो मिथिजानाय
थुनलाइगिरि आरो बासुगाव गोजौसिन गेजेर फरायसालिनि बारग' गोरायुं, सालाकाथि हरिगाव गामिनि थागिबि आरो गथ'सा थुनलाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि शिक्षा गुरु लक्ष्मीनाथ ब्रह्मआ अबथिरायै रुंसारि जाबाय। गुथि खौराङाव दङ कंग्रेस दोलोनि मोनसे गेदेर खहा। पन्चायत बिसायख'थिनि सिगां कंग्रेस दोलोनि दिखियाजुलियाव 100नि बांसिन कंग्रेस दैदेनगिरि आरो मावथिफोरा जायगानि एमएलए आरो केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघालनि नुजाथिनायाव बिजेपि दोलोआव जयनिं जादों। जिथि खौराङाव दङ खुंगा ब्रैथि सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे खुंगा गुथि आवदां दालाइसा एबसु जथायै सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै आवदां बाजारनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिथाय खुंफुंदों। हाबाफारियाव बाहागो लानानै सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिपुल औवारिया खौरांनि गेजेरजों फोरमायना होदोंदि रंजालि बैसागु रंजाथाइ फोरबोजों लोगोसे आरजाथावै मोनसे समाजजों गोरोबै गाननाय जोमनायजों लोगोसे मोसानायफोरखौ मोखां बिजाबाव होनाय एबा रंजानायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों सा क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिपुल औवारि बिथाङा।